खुलुमबाय लोगोफोर गिबियाव किथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। लोगोफोर आंनि दिनैहाय भिडिअ लाबोनायनि मेन थांखियानो जाहैबाय आङो नैबेनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। गिबियाव आङो BBC आरो BBCB बेयावहाय बाहागो लाग्रा यानिकि बेंगलर बड' चार्च आरो बड' बाप्टिस्ट चार्च बेंगलर बेयाव बाहागो लाग्रा फोथायारि आरो फोथायारि नङैफोर साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। आरो जायफ्रा आंनि साखाथि फाखाथि बेंगलरावहाय थायो, जायफ्रा आंखौहाय मिथिखायो आरो आंनि लकेसनखौहाय मिथियो, बे खाथि खालायाव थायो, बिदा फंबाय बिब' बिनानाव चार्चआव बाहागो लाग्राब्लाबो लायैब्लाबो आं बयखौबो गोसो गोरबोजोंहाय खावलायहरनाय जायोदि जोंहा जुलि जानाया 10 बोसोर कमप्लिट जाबाय। फैबाय थानाय नैबे बोहैथि दाननिनो 10 अक्ट' खालार खालिसिमावहाय यानिकि समबार दिनसिमावहाय जोंनि जुलिया 10 बोसोर कमप्लिट जाबाय। दा बेनिखायनो आङो 10 बोसोर कमप्लिट जानायखौहाय बिदाय होनो आरो 10 बोसोरनि उनावहाय फैबाय थानाय गोदान बोसोरखौहाय बरायनो थाखाय मोनसे प्रग्राम बानायनाय जादों। बेनो जाहैबाय हेपि एनिभार्सारि। नोंथांमोना सावगारियाव नुगासिनो दंखायो। दा नैबे हेपि एनिभार्सारियावहाय बाहागो लानो थाखाय आङो साफ्रोमबो बेंगलराव थानाय बड' बिदा फंबाय बिब' बिनानाव रायजो राजा नोंथांमोन आइ आफामोनखौहाय खावलायहरनाय जायोदि नोंथांमोना दसे समब्लाबो फैनानै नैबे आंनि हेपि एनिभार्सारियावहाय इसोरनि मुङावहाय जोंनि फेमिलिनि थाखाय एसे बोर सारस्रिफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बेयावहाय टाइमनि थाखाय एभेलेबेल होनाय जाखादों। टाइमा जाहैबाय बेलासिनि 5 बाजिनिफ्राय लानानै मोनाबिलिनि 11 रिंगासिमहालागै बे प्रग्रामा जाबाय थागोन। बेनिखायनो बयनिबो थाखाय सुबिदा होदों। बेनिखायनो नोंथांमोना दानिफ्रायनो गाव गावनि लोगोफोरजोंहाय सुटिखौहाय सोलायलायनानै लायोब्लानो जाबाय। जेन' बै समावहाय नोंथांमोना आंनि हेपि एनिभार्सारिखौहाय गोसोखांनानैहाय रंजा बाजायै समाय होफैनो हानाय बायदि। आरो बे लकेसनाव फैनो थाखाय नोंथांमोना जिंगासिनो नाङा। थांनाय निउ इयार आरो बै समावहाय जेब्लानाखि केरल सार्भिस जादोंमोन, जोंनि नैबे केरल सार्भिस जानायावनो बे प्रग्रामा जागोन आदा जलेस्वरनि न'आवहाय सेलेकेरियावहाय। आरो बे लकेसनखौहाय सफैनो थाखाय जिंगादासि। बेयाव सावगारियाव होखानाय गाहायावनि जे QR कड बेयावनो स्केन खालामब्लानो नोंथांमोना आंनि हेपि एनिभार्सारिसिम सफैगोन। बेनिखायनो आङो बयखौबो गोसो गुरैयै खावलायहरनाय जाबाय आंनि हेपि एनिभार्सारिनि फेमिलिखौहाय दसे सम बोर सारस्रिफैनो थाखाय। गोजोन्थों जायफ्रा जोबजासे नायबाय।